थ' रायजोफोर गिबियावनो बयनिसिमबो आंनि अननाय आरो खुलुमनायखौ फिन आरो खनसेबाव जासिहरनाय थाबाय। स' अननाय रायजोफोर आङो दिनैबो नोंथांमोननि थाखाय गोदान मोनसे ब्लग लानानै फैदों। नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ फुल वाच खालामगोन होननानै आं नोंथांमोननि सायावहाय गोबांथार आसाखौ दोन। थ' रायजोफोर आंनि भिडिअआ मबे टपिकखौ लाना आं दिनै भिडिअ खालामगोन आरो मबे जाथायखौ लाना आं दिनैहाय भिडिअ खालामनो फैदों नोंथांमोननि गेजेरावहाय नोंथांमोनहा अलरेडि थाम्बनेइलाव आरो टाइटेलाव नायनानै एसेब्लाबो हमदांनो हाखाबाय, मिन्थिखाबाय। थ' निस्सय नंगौ रायजोफोर भिडिअआ जेरैबायदि नोंथांमोनहा नुदों बेबायदिनो आंनि भिडिअआ जागोन। स' आंनि बे चेनेलाव सोरबा जुदि गोदान हाबदोंब्ला प्लिज अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलां, लोगोसे बेल आइकनखौ प्रेस खालामनानै अल होनानै लादो, जेन' आंनि सानफ्रोमबो भिडिअ हगारनाय नोंथांमोननाव आपडेट जागोन आरो नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ नुबाय थानाय बायदि। थ' रायजोफोर आं गोबाव खालामलिया, नोंथांमोनखौ बिदिबा भिडिअ लानानै थांनोसै। रायजोफोर नोंथांमोनहा भिडिअखौ मबे लाइननि भिडिअ जागोन अलरेडि मिन्थिखाबाय आरो आङो दिनैनि दिनावहाय नोंथांमोननि गेजेरावहाय मबे टपिकखौ लानानै सावरायनो फैदों अलरेडि नोंथांमोनहा मिन्थिखाबाय थाम्बनेइलाव नायनानै, टाइटेलाव नायनानै। थ' निस्सय नंगौ रायजोफोर आंनि भिडिअआ नोंथांमोनहा जेरैबायदि थाम्बनेइलाव नुदों बेबायदिनो भिडिअआ जागोन आरो ना। आंनि दिनैनि भिडिअआ जाहैबाय जेलाव थानाय एक्स एनडिएफबि आरो बाहेरायाव थानाय एक्स एनडिएफबि आरो रन्जन दैमारि सारमोननि सायाव आङो आरोबाव खनसेबाव नै दिनैहाय भिडिअ लानानै फैबावनाय जाहैबाय। थ' ओरैबायदि दुखुनांथाव रायजो राजा नोंथांमोन, गुबुन जाथि नङा, जोंनिनो हारि बर' जाथि, जोंनिनो बर' बिमा, बर' बिफा, बर' बिदा फंबाय साफ्रोमनि जे बिखायाव मेगनाव ओरैबायदि दुखुनि मोदै गदों आरो ओरैबायदि दुखु दिनैहाय दुखुजों साग्लोबजानानै दासिमावबो जे बर' बिमाया गाबबाय थानो गोनां जादों। रायजो राजा नोंथांमोनहा भिडिअखौ फुरा नायलां, अब्लासो नोंथांमोनहा मोनथिगोन। थ' मेन बिसया बेनो रायजोफोर एक्स एनडिएफबि होननानै बुङोब्लाथ' अल एनडिएफबिनावनो नांजोबो नालाय। जोंहा सोरबा जेलाव थानाय एक्स एनडिएफबिआल' एनडिएफबि नङा, आरो सोरबा गोथाङै बायह्रायाव थानाय एक्स एनडिएफबिआल' एनडिएफबि नङा, आरो सोरबा मुंख्लं जालांनाय एक्स एनडिएफबिआल' एनडिएफबि नङा। बेनिखायनो एक्स एनडिएफबिनि बिसय आङो भिडिअ लाबोदों। जोंना जेलाव थानाय एक्स एनडिएफबिनि बिसय ओरैबायदि दुखुनांथाव। थारैनो रायजोफोर प्रमद बर' सार ओमफ्राय गोबां दैदेनगिरि बिथांमोनहा गावसिनि सैथोखौ मिथिबाय, गावसिनि सैथो बाथ्राखौ आरो सैथो जाथायखौ अबे खनायाव दोनखोमानो सानदों। दिनै सोरबा बर' बिमाखौ दुखुजों सोगाबबाय थानानै, सोरबा बर' बिफाखौ दुखुजों गाबहोबाय थानानै, बर' बिमानि मेगनाव, बर' बिफानि बिखायाव दुखुखौ साग्लोबहोनानै आरो बर' हारिनि समाजाव, बर' जाथिनि समाजाव, बर' जाथिनि गेजेराव बेसेबां दुखु दाहा साग्लोबहोनो सानदों जे प्रमद बर' सार बिथाङा दिनै एक्स एनडिएफबि जेलाव थानाय बिथांमोनहा मारै गगोन, अबे सिस्टेमजों गगोन बेखौ अलरेडि मोनथिखागौ बर' रायजो राजाफ्रा। थ' अबे बाथ्राखौ दिनैहाय बर'नि गेजेराव दोनखोमाबाय थादों जोंनि प्रमद बर' बिथां सारा। गावसिनि सैथो बाथ्राखौ अबाव सिखोमानानै राजनितिकनि जे लाबोलाबखौ बिसोरो नागिरबाय थादों। रायजो राजा नोंथांमोन, दिनैहाय सान्थि फैबाय होनदों, सान्थि फैबाय, गासै हादोराव, गासै बर' हालामाव सान्थि फैबाय होननानै बुंदों। खिन्थु आं गोबां भिडिअ खालामगासिनो दं, सान्थिया अबे जायगायाव दं आसि थुनानै जोंनो प्रमद बर'आ देखायथों। प्रमद बर'आ आसि थुनानै देखायथों सान्थिया अबे खनायाव दं आरो बियो सान्थिखौ अबे खनायाव दोनखोमादों बेखौ जोंनो आसि थुनानै देखायथों। प्रमद बर'आ जुदि सान्थिखौ बियो आसि थुनानै देखायनो हायोब्ला आरो सान्थिया जुदि फैबाय होननानै बियो बुंबाय थानो हायोब्ला बे बर' बिमाया मानो गाबनो गोनां जादों? बे बर' बिमाया मानो गाबनो गोनां जादों? दिनै एक्स एनडिएफबि जेलाव सोनानै दोनजानाय बेयो दिनैसिमावबो मानो गवाखै आरो अबे प्रसेसजों गयो बै बिथांमोनहा अलरेडि बेखौ मिन्थिखागौ। आरो मानो प्रमद बर'आ बख'वा लाबा बेखौ जेलाव दोनबाय थादों, बिथांमोनखौ मानो जेलाव दोनबाय थादों बेखौबो मिन्थिगौ। बेखायनो मिरु जोबथेसालियाव जोबनानै दोनजानाय एक्स एनडिएफबिनि बेकग्राउन्डनिफ्राय ओरैबायदि डिसिसन लादों जे अक्ट'बर आरो नभेम्बरावहाय जुदि बिथांमोनखौ
मिरु जोबथेसालिनिफ्राय उदां खालामाब्ला बिथांमोननि बेकग्राउन्डनिफ्राय ओरैबायदि डिसिसन लादों जाहैबाय जे बुरलुंबुथुरनिफ्राय संकसनिफ्राय बुरलुंबुथुरसिम जेसेबांनाखि बर'फोर दङ न'खर न'खर थांनानैब्लाबो आथिं हमनानैब्लाबो सापर्टखौ बिगोन जे जेलाव थानाय एक्स एनडिएफबि खौ ज' जानानै बख'नांगौ। रायजो राजा नोंथांमोन आं अलरेडि भिडिअ क्लिपखौ ससेब्लाबो होगोन, नोंथांमोनहा नुगोन आरो निस्सय आंनिफ्राय आं सानो नोंथांमोनहा सापर्ट होआलासेनो रावबो बर' जाथिया थाथारनाय नङा होननानै आङो नोंथांमोननि सायाव एकदम गेदेरथार फोथायनायखौ दोनबाय। प्रमद बर' नोंथाङा जे बुङो ओजों थांनानै सान्थिनि अनगा खुनु बाथ्रा गैया। दाखालिबो होननाय दिल्लीनि जे पार्लामेन्टआवहाय जोंना रोंगोरा बिथां सारा बुंबाय जे ओरैबायदि सान्थि फैबाय प्रमद बर' सार सरखार दैदेननाया बिटिआरआवहाय खुनु बर' बिमाया गाबनांगौबो गैला, उखैनांगौबो गैला, गांनायबो गैला, उखैनायबो गैला, सिन्थाबो गैला, दाहाबो गैला रावबो बर' जाथिनाव। माने सान्थि होननानै बुङाबा एसे जायो नालाय, सान्थि फैबाय, निजोम गोजोन एकदम दै बोहैनाय बायदि माने सान्थि फैबाय होननानै दिल्लीनि पार्लामेन्टआव दाखालिहाय रोंगोरा सार बिथाङाबो बुंबाय। बिथाङा सोरनि सिगाङाव बुंदों सोरनो खोन्थादों बेखौथ' मिथिया, एकदम गोदोनागौ होननानै बिथाङा खोन्थादों। खिन्थु दिनैनि दिनाव नायदो नै सासे बर' बिमानि गाबनाया, जोंनि बर' जाथिनि गाबनाया दिनैहाय नंगौ थारैनो एक्स एनडिएफबि खोथा होननानै बुङोब्ला अनेक खोथा ओंखारो, अनेक मेगनाव मोदै गयो। दिनै एक्स एनडिएफबि होननानै बुङोब्ला सोरनिबा फिसाया दिनैसिमावबो दासिमावबो जेलाव जोबजानानै दं आरो सोरनिबा फिसाया दिनै मुंख्लं जानानै थांबाय। खिन्थु मुंख्लं जानायनि मन'मयखौ बियो मा मोननांगौ आरो बिनि मान सन्माना अबाव दं, दिनैसिम बेफोरखौ रावबो भेलु खालामाखै, रावबो दिनैहाय दाम होआखै। आरो सोर एनडिएफबिआ बबे अबस्थायाव दं, बबे थासारियाव दं बेखौथ' बुंजाले। रायजो राजा नोंथांमोनहा अलरेडि नुखागौ। खिन्थु सान्थिनो सालाय बिजौआव सान्थिखौ लानानै प्रमद बर' सारा जोंनि बड'लेण्डआवहाय बेरायगासिनो, सान्थि बड'लेण्डआव अल बड'लेण्डआवहाय बेरायगासिनो, जेरावखि थाङा सान्थि फैबाय। खिन्थु सान्थिया फैदोंब्ला बे बर' बिमाया मानो गाबनो गोनां जादों? दिनैसिमावबो एकर्ड जानानै दिनैहाय 5 बोसोर 4 बोसोर जालांबाय, खिन्थु सासेबो एक्स एनडिएफबिखौ जेलनिफ्राय उदां थासारियाव खालामनो हायाखै प्रमद बर'आ। निस्सय बिथांमोनहा बख'नो हायो बर' हिसाबै, जाथि हिसाबै। आरो दिनै बेवहाय माबा मोनसे बख'नायनि थाखायल' माबा मोनसे बेवहाय डिमान्ड गैया। खिन्थु एक्स एनडिएफबिनि नामावहाय 2020 27 जानुवारियाव बेसेबांबा गिदिर नोंनि थाखाय एकरा जानानै थांबायब्ला एक्स एनडिएफबिखौ मानो बख'नो हाया? सारा बिटिआरनि सारा बिटिसिनि बड'लेण्डनि मानसिफ्रा बुङो अल वार्डआवनो एकर्ड जानानै सोरबा जेलाव जोबजानानै दोनबाय थानायनि खुनु रेकर्ड गैया। आरो सोरखौबा जेलाव जोबजानायनि जाय बिथांमोननि मुङावहाय एकर्ड जादों बिथांमोनखौ जेलाव जोबनानै दोनबाय थाजानायनि खुनु वार्ल्डआवनो रेकर्ड गैया होननानै बुङो। नंगौना नङा नोंथाङा मिथिगौ। खिन्थु प्रमद बर' नोंथां, बर' बिमानि गाबनाया, बर' बिफानि गाबनाया नोंथांनाव सानसेब्लाबो नांगोन, मिथिबाय? नोंथाङा बे समावहाय राजनितिखौ लाबालाब खालामनो थाखाय सोरबा बर' बिमाखौ सोगाबबाय थादों, सोरबा बर' बिफानि बिखायाव नोङो दुखु खस्थ'खौ साग्लोबहोनानै दोनबाय थादों। बेनि फाबा हयले नों गनाय नङा, सानसेब्लाबो नोङो भुगिनांगोन। सैथोखौ नोङो दोनखोमानो दासान प्रमद बर', मिथिबाय? सैथोखौ नोङो बर' बिमा बिफानि गेजेराव लाबोनानै बुफ्रुनानै होफै, बुजिबाय? अब्लासो नोंखौ प्रमद बर' होननानै मानिगोन। माबायदि लिडार नोंलाय? दिनैसिमाव बर' हारिनि गेजेराव सोर नोंखौ बाख्नायनो हायो? सोर बर' रायजो राजाफ्रा नोंखौ बाख्नायो? बबेबा मोनसे खामानि मावदों नामा नोंलाय बाख्नायजानायनिलाय? बाख्नायजानायनि खामानि माव। आं होनदों सैथोखौ नोङो दासिखोमा। नोंनिफ्राय गोरोंसिनबो मानसि दङ। नोंलाय माबायदि गोरों, मिथिबाय? दिनैनि दिनाव दिनैनि थारिखआव जोंनि बे बिटिसि हालामाव, बड'लेण्ड हालामाव नोंलाय मा प्रमद बर'? नोंनिफ्राय रासिन गोरों प्रमद बर'बो दङ, मिथिबाय? प्रमद बर' नोंथां सार, नोंथाङा गावनिनो जाथि, गावनिनो हारि, गावनिनो बिमा बिफाखौ बेफोरबायदि दासोगाबबाय दाथा।
नङाब्ला बर' बिमा बिफानि सावा नोंनाव नांगोन। प्रमद बर' नोंथां सार, ओंखायनो नोंथाङा सान्थिखौ फैबाय होननानै सान्थिखौ जुदि बर' बिमा बिफानि सिगाङाव, बड'लेण्ड हालामनि गेजेराव, बर' गामिनि गेजेराव, बर' ओनसोलनि गेजेराव जुदि लाबोनानै होनो हायाब्ला, जुदि सान्थिखौ देखायनानै होनो हायाब्ला, होनो रोङाब्ला, सान्थि फैबाय होननानैबो नोङो लाब गैया, मिथिबाय? नोंनि सिपियाव सान्थिया दं जानो हागौ, नोंनि न'खराव, खिन्थु नोंसोरल' जुदि गोजोन थासारियाव थानानै, सान्थियाव थानानै सान्थि फैबाय होननानै बुंबाय थाबा बे जानाय नङा, बुजिबाय? दिनै पावारखौ मोन्दों होननानै पावारखौ बाहायनो रोंनांगोन। नोङो रायजो राजाफोरनि थाखाय पावारखौ मोनबाय, बुजिबाय? एक्स एनडिएफबिनि थाखाय नोङो पावारखौ मोनबाय, रन्जन दैमारि सारनि थाखाय नोङो पावारखौ मोनबाय, जेलाव थानाय एक्स एनडिएफबिनि मुङावहाय नोङो पावार मोनबाय। दिनै सोरबा बन बोनानै जाग्रा, सोरबा ना सारनानै जाग्रा, सोरबा खामला मावनानै जाग्रा, बिथांमोननि थाखाय नोङो पावारखौ मोन्दों। नाथाय बे पावारखौ नोङो जेरैबायदि मोन्दों एरैबायदि नोङो मोजां बाहाय, मिथिबाय? बे पावारखौ नोङो सैथोनि पावारखौ नोङो सिखोमानानै रावबो बर' बिमा बिफाफोरनि सायाव नोङो दुखुखौ दा खोख्लैबाय दाथा, आरो नोङो बेबादि बर' बिमा बिफाखौ नोङो दासोगाबबाय दाथा। नङाब्ला सानसे सैथोआ गुब्रुब्ला, सैथोआ हारसिङैनो गुब्रुगोन, मिथिबाय? आरो बै सैथो बाथ्राया हारसिङै गुब्रुब्ला नोंथाङा जारला जागोन, मिथिबाय? बबे बिसि गिदिर सरखाराव थादों नोंथाङालाय, अब्लासो नोंथाङा गावखौ हमदांनानै मोनगोन। बेखायनो बुङो प्रमद बर' नोंथां सार, बयनिख्रुइ साबसिन, बयनिख्रुइ हामसिन खामानिया बेनो एक्स एनडिएफबि, मिथिबाय? एक्स एनडिएफबिहा मा दफा दं नोंथाङा बेखौ थाबैनो मावफुंना हो। जेलाव थानाय एक्स एनडिएफबि बिथांमोनखौ नोंथाङा थाबैनो रिलिज खालामनांगौ। जेलाव थानाय एक्स एनडिएफबिनि बेकग्राउन्डमोननि बिथांमोन, बिमा बिफा, बिब' बिनानाव, बाय बाहागि बिथांमोनहा नोंथांनाव डिमान्ड खालामदों अक्ट'बर नभेम्बरनि गेजेराव जुदि गवाब्ला माबा मोनसेब्लाबो डिसिसन लागोन होननानै बुंदों, मिथिबाय? आरो बे डिसिसन लानाय समाव नोंथाङाबो नुगोन बेसेबां बर' रायजो राजाफ्रा ओंखारो। प्रमद बर' नोंथां सार, बुजिबाय दा? सारा बुहुमनि, सारा रायजो राजाफ्रा, सारा बर' जाथिफ्रा मिथिगौ रन्जन दैमारि सारा निस्सय गयो, आरो अबे लामाजों गयो बेखौबो मिथिगौ, मिथिबाय? आरो जेलाव थानाय एक्स एनडिएफबि माखासेफ्रा मानो गवाखै आरो बिसोरो गयो निस्सय मिथिगौ गासिबो बर' रायजो राजाफ्रा। नोंथाङा सैथोखौ सिखोमानोनो जायगाखौ मोननाय नङा, प्रमद बर' नोंथां सार। बेनिखायनो आं खावलायबाय, नोंथाङा जेलाव थानाय एक्स एनडिएफबिफोरनि थाखाय डिमान्ड खालाम, प्रेसार खालाम। नोंथाङा जुदि प्रेसार खालामोब्ला गाबोननो गयो एक्स एनडिएफबि जेलाव थानाय बिथांमोनहा, गयैनि खोथा गैया। नोंथाङा रायजो राजाफोरखौ एफाराब दुखु होबाय थानाङा, खस्थ' होबाय थानाङा। सैथोखौ सिखोमानानै नंखाय बाथ्राखौ नोङो रायजो राजाफोरनि सिगाङाव दाफोलाबाय थाथा, प्रमद बर' नोंथां, मिथिबाय? सनमान मोननांगौनि जायगायाव नोंथाङा माबा मोनसेसो सहायनो गोनां जागोन, जुदि बड'लेण्ड हालामनि गासै बर' रायजो राजाया जुक्ति जानानै जुदि गोसोआव साननाय खामानिखौ नोंथांनि गेजेराव मावफुंनानै होयोब्ला नोंथाङा सैज्य खालामनो हानाय नङा। थ' रायजो राजाफोर, आंनि गुसुं भिडिअ'आ बेनोमोन। बाय बाय, थेंक इउ। दिनैसिमाव गभर्नमेन्टनिफ्राय जों माने जेबो मोजां पजिटिभ जेबो माबा मोनाखै, मेसेज मोनाखै। आरो जोङो जेलावहाय थानायफोरनि थाखाय जिथुनाखि उखिलफोर दं, सिगांजों सालायनाय उखिल, बिथांमोननिफ्राय जों मेसेजखौ लाबाय थायो। खिन्थु दिनैसिमबो सरकारनिफ्राय मोनसेबो जेबो मोजां खामानि मावनायखौ जों नुनो मोनाखै। आरोबाव दिनैनि बे मेसेजनि गेजेरजों जों खावलायनो सानदों जोंनि बिटिआर गभर्नमेन्टखौ, गनाया बोरै गयो जोंबो बेखौ मिथिथारखासिगौ, खिन्थु दिनैसिमबो सरकारनिफ्राय जेबो प्रेसार होनाय गैयैनि जाहोनाव हयथ' निस्सय गवाखै, जों बेबायदि सिन्था खालामदों। दा जों साफ्रोमबो बाव थानाय दुखुथिया न'खरनि मानसिफ्रा गोख्रैनो गजानायखौ लुबैदों। आरोबाव जों ओरैबायदि सिन्था खालामदों, दहाय एसे सिगाङाव जों एसे सावरायलायबाय, जुदि बिथांमोनखौ गनायनि थाखाय जोंनि बिटिआर गभर्नमेन्टआ अक्ट'बर टु नभेम्बरनि गेजेरावहाय बख'नानै होनांगौ होननानै जों डिमान्ड खालामदों दिनैनि बे मेसेजनि गेजेरजों। जों ओरैबायदि सिन्था खालामदों, जुदि अक्ट'बर नभेम्बरसिमाव जुदि गवाब्ला डिसेम्बर हाबनाय लोगो लोगो संकसनिफ्राय सरदिया बुरलुंबुथुरनि साहा जेसेबां बर' जाथि दं, जों बिथांमोननि न'खर न'खर थांनानै आथिं हमै जों खुलुमहैगोन जे जोंखौ सापर्ट होनो थाखाय। बेबादिनो जोंनि बर' जाथिनि गोबां दल संगठनफोर दं, नामखौ मख'नो गोसो गैया, खिन्थु बिथांमोना दिनै जोंनि बर' जाथिया जे जेलाव दङ बिसोरनि थाखाय रावबो हज्रिफानाय जोंजों मदद होआखै। आरो बिथांमोनखौ बख'नायनि थाखाय रावबो दिनैसिम माने आन्दलन खालामनायावबो जोंजों जगदान होफायाखै। आंनि फिसाया दिनै बेसेबां बोसोर जालांबाय जेलाव,
दिनै आंनि फिसाया दासिमबो गवा जोंनि मानसिखौ नेनानै दङ जोङो बिमा जानानै नेनानै दं गोदाव सोराव न' बां गैला गोदाव सोराव जालांबाय दिनै आरो आंनि फिसालायाबो SNDB मोन आंनि फिसालाया दिनै दानस' जालांबाय हाग्रायाव दिनै दासिमबो आं थाखा फैसा मोनाखै जों न'खराव रावबो गैया बिदा फंबायबो गैला रावबो गैला आंहा बयजोंबो निन्दा होजानाय जाबाय आंनि फिसालाफोरखौ गासिबो जेलाव थाग्राफोरखौनो बख'नानै होनांगोन सारमोनहा बख'थारनांगोन जोंनो मानसिखौ नांगौ जों माखौ जानो माखौ मानो जाबाय हाजिरा मुजिरा मावनानै जायो जोङो बेसेबां दुखु गोनां बिसिनि खोथा ओंखारबानो बेसेबां मेगनाव मोदै गयो सारमोनहा नैबे मासनि गेजेराव जेरैखिया बख'नानै होथारनांगोन फिसाइफ्रा गोबाव सम जालांबाय जों नेयैनो जोंनि दैजौआबो सिमा बारलांबाय जों गगोन होननानै आसा खालामदोंमोन सारमोनखौ जोङो मोजां मावगोन होननानै आसा खालामदोंमोन दिनैसिम गैया बिथांमोनाबो जाथिनि थाखाय हारिनि थाखायसो मावनानै बेफोरबायदि जानांदों दिनै बिथांमोना सिखावमोन नामा दाखाइतमोन नामा बिथांमोना बिदिसो दोनजाबाय थानो बिसोरहा मानसि नङा नामा जिउ गैया नामा बिसोरहा दिनै बिसोरहा गोबां दुखु खस्थ' बिसोरजों लोगोसे गोबां जोंबो सैसोनांगोन जोंनि फिसाफ्राबो सैसोनो गोनां जाबाय दिनै बर' रायजो राजाफ्रा दिनै बेबायदि बिमा जायफ्रा जेलाव थानाय बिमाफोर दङ जायफ्रा बिमाफ्रा गोमालांजाबाय जायफ्रा बेबायदिनो बिफाफोर गैला सोरनिबा हिन्जावफ्रा खारबाय बेबायदिनो जोङो गोबां दुखु खस्थ' सैसोनानै जोंनि दुखुखौ बुजिनांगोन सारमोना अननानै बे अक्ट'बर नभेम्बर मासनि गेजेरावनो जोंनि फिसाइफोरखौ बख'नानै होफैयाब्ला जों मा खालामनानै थाबावनो जों हाजिरा खामला मावनानै जाबाबो आगोर मोना दिनै जों बेसेबां खस्थ' सैसोबावनो